खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलावहाय बरायबाय। ओमफ्राय आं दिनै नोंथांमोन गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। ओमफ्राय आङो माने दासान्दिथ' बिराद सान्दुं दुंगासिनो, बेखायनो आं सानबाय माने आसार बानायनो होननानैहाय आं दिनै दाउ बेदर चिकेननि आसार बानायनो सानदों। ओमफ्राय आं बेखौनो सानबाय आङो एसे भिडिअ बानायनानै एसे शेयार खालामसै नोंथांमोनजों होननानै। आङो ओरैनो इजि सिम्पोलै बानायगोन, होमबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै बेदरा बयल जागासिनो जाबायानो। ओमफ्राय ओरैहाय आचार बानायनो थाखाय आं नैबेवहाय लादों बानलु पेकेटनि बानलु पाउडार आरोखि, बानलु पाउडार चिली पाउडार, ओमफ्राय संख्रि, हालदै, ओमफ्राय बैयो माबा बानलु गोरान देफ्लेनाय न'आवनो, ओमफ्राय नैबेयावहाय जिरा दङ, मिथि दङ, ओमफ्राय बे गलमरिस, ब्लेक पेपार, लं बे दं आरोखि। ओमफ्राय आसार बानायनोथ' थाव नांखागोन, बेखौहाय पतन्जलिनि थावखौहाय लादों आङो, पतन्जलिनि। ओमफ्राय नैबेयो भिनेगार आरो। बेनिफ्राय बेवहाय लादों आङो नैबेयो सामब्राम गुफुरजों हाइजेंजोंहाय देनाय, ओमफ्राय नैबेयो हाइजेंखौ बेबायदि एसे गोलाव गोलावहाय आं हाना लादों, बेखौहाय आङो गथायैनो होगोन। ओमफ्राय नैबेयो सामब्राम गुफुर, बेखौबोहाय आङो खावसे गथा होगोन आरोना। ओमफ्राय नैबे थाइब्रै थाइबा बानलु गोरान आं बेफोरखौबो गथायैनो होगोन। स' नै जाबाय, आङो बयल खालामखांबाय मोजाङैनो। ओमफ्राय आं दा बेखौहाय मोनसे माबायावहाय लखबना लानोसै। दा नै ओमफ्राय आं बेखौहाय दै गुसुजोंहाय एसे सुस्राग्रोनोसै आरोना। लोगोफोरनि आङो मोजाङै सुनानै लाखाबाय, दै गुसुजोंहाय मोजाङै सुना लाखाबाय आङो। ओमफ्राय आं दा बेखौहाय नैबे सान्द्रियावहाय बोफ्लेनोसै आरो, जाहाथे बेनि दैया माने एसे मोजाङै थाब रानो। बेखायनो आङो बेनिफ्राय सान्द्रियावहाय माबानोसै आरोखि, बोफ्लेनानै आङो दसे सम सान्दुंआवहाय दोनगोन। बेबायदि बोफ्लेगोन आङो, गथा गथायैनो दोनला। आङो नै बेबायदि बोफ्लेनानै लाजोब्बाय फिसा फिसा। ओमफ्राय बेवहाय आङो एसे हालदै होगोन, हालदै होनानै मिक्स खालामनानै मोजाङै मिक्स खालामनानै आङो दसे सम सान्दुंआवहाय दोनगोन आरो। हालदै होदों मामा। आसारखौ रुनानै जुदि डाइरेक्ट सङो होमब्ला माने आसारा गाज्रि जायो आरोखि, मानो होनब्ला बेवहाय दै थायो नालाय, बिनि दैखौ रानहोनांगौ। बेखायनो दसेब्लाबो सान्दुंआवहाय होथारनांगौ आरो। जाबाय नै, आं बेखौहाय दसे सम आधा घन्टासो आङो बेखौहाय सान्दुंआवहाय दोनसै आरो। आङो दायो बेदर रानसान्दि दसेयावनो माने आङो आसारनि थाखाय आं मसालाखौहाय रेडि खालामना लानोसै। आं थावा जानखाबाय, ओमफ्राय आं मसालाखौहाय एसे एवफ्रामना लागोन आरो, बेनिफ्रायसो आङो ग्राइन्ड खालामगोन, नङाबा गोथाङै देबा मोनामो। बाराद्राय खामहोला, बांद्राय खामबाबो माने गोखा मोनजागोन, बेखायनो एसेल' एवफ्रामगोन आं। नै आङो मसाला एवदोंमोन ना, ओमफ्राय बियो नै मोजाङै एवखांबाय आङो। ओमफ्राय आं दा बेखौहाय ग्राइन्ड खालामना लानोसै आरो। दायो आङो बेवहाय थावखौहाय नांगौनि इसिबांहाय आङो होखाबाय। आं थावआवहाय गासिखौबो बानलु गोरान, हाइजें, सामब्राम गुफुर आं गासिखौबो थावआवहाय सेरहरजोबखाबाय। बिनि माबायाहाय ओंखारो, माने रसाहाय ओंखारो एसे थावआवहाय, बेखायनो खावसेखौहाय आङो होजोबखाबाय आरोखि। दायो आं बेखौहाय दसे सम बेबायदिनो एरबाय थाथ'गोन।
दा ओमफ्राय आङो बेवहाय चिकेनखौहाय हरबाय गासिखौबो, ओमफ्राय बेनिफ्राय आङो दसे सम बेखौहाय एरबाय थागोन, आं बेखौहाय खामहोआ। बेदरफोरखौ हरखांजोबनायनि उनावहाय दोननो नाङा आरो लासै लासैहाय बेखौ बेलथे बेलथे एरबाय थानांगौ। गासिबो माने थाव बेफोरो गासिबो माने बेदरावहाय मोजाङै मिक्स जायो, हाबजोबो, बेखायनो लासै लासै दसे सम एरबाय थानो नांगौ। ओमफ्राय आङो जेला दाउखौहाय माने बेदरखौहाय आं जेला बयल खालामनानै सान्दुङावहाय फोराननो नागिरदोंमोन, होनब्ला बे समावहाय आं माने एसे हालदै होदोंमोन। बेनि थाखायनो दा बेखौ बेदरा माने गोमोसिन जादों आरोना फोरानखांनायनि उनावहाय। दा आं बेवहाय सामब्राम गुफुरखौ हरगोन, बेनिफ्राय आं बेवहाय मोजाङै मिक्स खालामगोन आरो। स' दायो आं बाहाय होगोन संख्रि, हालदै, चिलि पाउदार्स। जिहेथु आं आचारनि थाखाय मसाला बानायदोंमोन, मसाला पाउदार आं गासिखौबो होजोबनानै मोजाङै मिक्स खालामजोबनानै आङो एरबाय थागोन, जाहाथे गासिबो मसालाफ्रा माने बेदरावहाय हाबजोबो, ओमफ्राय टेस्टआ मोजाङै फैयो। बेनि थाखायनो आङो मोजाङै एवबाय थागोन, आङो खामहोआ, लासै लासै एरबाय थागोन आङो जेलासिम कालार फैयो। संख्रिया जुदि होनायाव जुदि एसे खमफोर जाबाय बायदोंबा उनावहाय माने होनानै जाफिननो हायो आरोखि, गावनि टेस्टनि सायावहाय नायनानै। ओमफ्राय आङो एसे स्पाइसि बानायदों, ओमफ्राय आङो एसे उनावहाय आरोबाव माने चिलि पाउदारखौहाय आङो होदेरबावदों आरो एसे स्पाइसि जानो होननानैहाय। आं बिराद सिम्पोलै बानायदों आचारखौहाय। सोरबाफोर जुदि आंनि बायदि बानायनानै जानो सानदोंबा बानायनानै जानो हागोन। नायदो लोगोफोर, आंना आचारा जा बरिया जाखाबाय। आङो बेखौहाय मोजाङैनो एवबाय, आङो बारा एवला, ओमफ्राय आं बेखौहाय 20 मिनिटसो दोनथ'गोन, गुसु जाहोगोन, बेनिफ्रायसो आं कन्टेनारावहाय सोगोन। नै ओरैबायदि बरिया जाखाबाय। आङो बेबायदिनो ड्रायैनो दोनगोन आरो बेखौहाय, आं एक्सट्रा थाव जेबो होदेरला। थ' लोगोफोर, आंना आचाराथ' जाबाय, 20 मिनिट्सआनो जाबाय, गुसुबो जाबाय। ओमफ्राय दा आं बेखौहाय कन्टेनारावहाय सोनोसै आरो। दा ओमफ्राय आचारावथ' आङो भिनिगारखौथ' होखानांखागोन। आं बेवहाय ओरैनो मुख्राजोंहाय, बेनि भिनिगारनि बथलनि मुख्राजोंनो होनोसै आं। मुख्रासे इसे होनोसै, बांद्रायबो होबोनाया थिग नङा। मिक्स खालामबाय नै आङो। दा बेखौहाय आं कन्टेनारावहाय सोनोसै आरो। ओरैबायदि टेस्टि जाखादों, जायोबा जुदि दाबो जानो हागोन आरो, मानो होनब्ला बेखौ जानो हानायसिमहाय आङो फ्राय खालामखादों, बेखायनो आरो। आंना बथलनि कन्टेनाराहाय माने फिलाप जानानै दङ, आलदा आचारफोरबो दङ, बेखायनो। ओमफ्राय दा नागिरबाबो मोनासै आं, बेखायनो नैबे प्लास्टिकनि कन्टेनारावनो सोनोसै। बथलनि कन्टेनारा साबसिन जायो, बेनिफ्राय बहुद साबसिन जायो। थेवबो उफाय गैया, आङो नागिरबाबो मोनासै नालाय, बेयावनो सोनोसै आरो। सोर सोर बेदरनि आचारखौ गोथाव मोनो खोन्थाहरदो। जोंनावथ' आचारानो माने बेबायदि बेदरफोरनि आचारबाथाय गोबावानो थाखाया आरोखि।
साननैबा सानथाम बेजोंनो जोबो ओरैबायदि जाखायो। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर हस्टेलाव थानाय दङबा बा हस्टेलाव थाहैगोनफोर बेफोरबायदि आरामसे न'आव बानायना लांदो ओमफ्राय जाहैदो आरोना। जेनेबा हस्टेलफ्रावथ' बेसेबां मानि जानो लुबैनाय बायदि गोथावथ' मोनजाबाय थाया, बेखायनो आरामसे बानायना लांदो जाहैदो ना। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बानायनो सानदोंबा बा बानायनो लुगैदोंबा माने आंनि बायदि सिम्पोलै एसे ट्राइ खालामनायनो हागोन। बिराद इजि, नोंथांमोनाबो नुखाबाय, थाबैनो जायो आरो। बेखौ जुदि जायोबा मोनानिफ्रायनो जानो हागोन, मानो होनब्ला आं बेखौहाय जानो हाजासे आङो फ्राय खालामखाबाय। ओमफ्राय गाबोन बेनिफ्राय सान्दुङाव एसे दोनबानो जाबाय आरोखि। आं दा नै बेदर दांगासिनो ना, बेखायनो जि थाम्फै फैगासिनो, खर' मानि बादों मादों। थ' लोगोफोर, आङो दिनैनि ब्लगखौहाय एसेयावनो दोनथ'नोसै। आङो नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगावहाय लोगो मोनसिगोन। बाय बाय।